खुलुमबाय लोगोफोर दिनै जोङो रबिन शर्मानि द मंक हु सोल्ड हिज फेरारी बिजाबनिफ्राय जिउआव गोजोनै थांनानै थानायनि प्रिन्सिपल्सफोरखौ डिसकास खालामगोन। स्टोरी जुलियनआ सासे रिच आरो सक्सेसफुल लयारमोन। बिनियाव गोबां प्रपार्टी दङ, मोनसे बांला आरो फेरारीबो दङ। नाथाय बियो दिनाव 18 आवर्स खामानि मावो। बिनि थाखायनो बिनि फेमिलि मेम्बार्सजों बिनि रिलेशना मोजां नङा आरो बिना डाइभर्सबो जाबाय। 33 बैसोनि जानानैबो बिखौ 80 बोसोरनि बायदि नुयो। सानसेखालि बियो कर्टआव केस गेलेगासिनो दंमोन। हरखाबैनो बिहा हार्ट एटेक जानायसै आरो हुस गैयै जालांनायसै। खाथियाव थानाय सुबुंफोरा बिखौ हस्पिटालाव लांनायसै। डक्टरा बिखौ चेकआप खालामखांनायनि उनाव जुलियनखौ बुंनायसै दि बिनि देहाया जोबोद गाज्रि जालांगासिनो आरो जुदि बियो बाराद्राय खामानि मावोब्ला बियो थैनोबो हागौ। जुलियनआ बिखौ खोनानानै जोबोद गिनायसै आरो गावनि जिउखौ सोलायनो थाखाय बियो मोनसे गेदेर डिसिसन लायो। बियो गावनि गासैबो प्रपार्टीखौ आरो फेरारीखौ फानहरनायसै आरो लाइफनि पार्पस नागिरनो रावनोबो खिन्थायालासै इन्डियानि हिमालयास हाजोआव थांनायसै। मानोना जुलियननो सोरबा खिन्थादोंमोन दि हिमालय हाजोआव थानाय मंकफोरा 100 बोसोरनिबो बारा थांनानै थागासिनो आरो बिसोरनिफ्रायसो थार गियान आरो उइजडमखौ मोननो हायो होनना। जुलियनआ बेयाव थांनानै मंकफोरजों थानो हमनायसै। गिबियाव रावबो मंकफोरानो जुलियनखौ ध्यान खालामामोन, नाथाय बिनि डेडिकेशनखौ नुनानै सासे मंकआ लाइफनि पार्पस आरो जिउआव थांनानै थानायनि थार लामाखौ खिन्थानो राजि जानायसै। नाथाय बियो जुलियनखौ मोनसे प्रमिस खालामनो थिनदोंमोन। बियो बे नलेजखौ बयजोंबो शेयार खालामनांगोन होनना। जुलियनआ बे प्रमिसखौ गनायनानै लानायसै। अब्लाना मंकआ मोनसे स्टोरी खिन्थानायसै। इमाजिन खालामदि नों मोनसे गार्डेनाव दङ जेराव गोबां बिबारफोर दङ। बे गार्डेनाव मोनसे लाइट हाउसबो दङ। हरखाबैनो बे लाइट हाउसनिफ्राय सासे सुमो रेसलार ओंखारबोयो आरो बे रेसलारा रुमाल बादि मोनसे लंगट गाननानै दंमोन। दसे बेरायनायनि उनाव सुमो रेसलारा मोनसे गल्डेन वाच नुनायसै। जेब्ला बियो बे गल्डेन वाचखौ दिखांनो थाङो अब्ला बियो गालेननानै गोग्लैनायसै आरो हुस गैयै जालाङो। दसे समनि उनाव बिबारनि मोदोमनायजों बियो हुसाव फैफिनो आरो बियो मोनसे लामा नुनायसै जेराव फारनैथिंबो डायमन्ड नांनानै दंमोन। बे रेसलारा बे लामाथिं थांनो हमनायसै आरो गोमालांनायसै। बेखिनियावनो मंकनि स्टोरीया जोबनायसै। जुलियनआ बे स्टोरीखौ एसेबो बुजियासै। मंकआ जुलियनखौ बुजायनानै बुंनायसै दि बे स्टोरीयाव जिउआव थांनानै थानायनि 7 प्रिन्सिपल्स थाखोमानानै दङ आरो मंकआ बे 7 प्रिन्सिपलखौ फोरमायनो जागायनायसै। नम्बर 1 गार्डेन। स्टोरीयाव खिन्थानाय बिबार बागाना जोंनि माइन्डखौ फोरमायदों। जुदि जों गार्डेनाव मोजां फुलि गायो अब्लाना जोङो समायना बिबार आरो फिथाइ मोनो। नाथाय जों जुदि गार्डेनाव गाज्रि बेसाद गारो अब्ला बे गार्डेनखौ गाज्रि खालामगोन। बेबादिनो जुदि जों जोंनि माइन्डआव मोजां साननाय लाखियो जेरै काइन्डनेस, लाभ, एम्पाथि आरो गावखौनो जुदि जों मोजां खामानि मावनो मटिभेट खालामो अब्ला जोंनि माइन्डआ मोनसे समायना बिबार बागान बायदि जायो। नाथाय जुदि जों जोंनि माइन्डआव नेगेटिभ थट्स लाबोयो अब्ला जों दुखुयै थागोन आरो जोंनि माइन्डआ मोनसे गार्बेज डाम्प बायदि जागोन। नम्बर 2 लाइट हाउस। लाइट हाउसआ जोंनि लाइफनि गल्सखौ फोरमायदों। जेरैबायदि लाइट हाउसआ जाहाजनो रुगुंनि डाइरेक्सनखौ खिन्थायो, बिदिनो लाइफनि गल्सआबो जोंनो थार डाइरेक्सन दिन्थियो जिउआव साक्सेस जानो थाखाय। लोगोफोर, जों गासैनियावबो मोनसे गल थानो नांगौ आरो बेखौ मोननो थाखाय जों कन्टिनिउसलि नाजाबाय थानो नांगोन। नम्बर 3 सुमो रेसलार। जाय सुमो रेसलारा लाइट हाउसनिफ्राय ओंखारबोदोंमोन बियो जापानिज फिल'सफि काइजेनखौ फोरमायदों। काइजेननि ओंथिया जादों कन्टिनिउसलि सोलोंबाय थानाय आरो गावखौनो इमप्रुभ खालामलांनाय। जों गासैबो लाइफ लं सासे स्टुडेन्ट। जों गुबुननि एक्सपिरियेन्सनिफ्राय, बिजाबनिफ्राय जेब्लाबो सोलोंबाय थानांगौ। नम्बर 4 रेड लंगर्ड। बै रेसलारा जि रेड कालारनि लंगर्ड गानदोंमोन बियो सेल्फ कन्ट्रल आरो डिसिप्लिनखौ फोरमायदों। जेरैबादि सासे सुमो रेसलारा रेसलार जानो थाखाय गावनि लाइफखौ डिसिप्लिन आरो सेल्फ कन्ट्रलाव लाखिनांगौ, बेबादिनो जोंबो जिउआव मोजां हेबिटफोर दानांगौ आरो मोनसे सेल्फ कन्ट्रल लाखिनांगौ जाहाथे जोङो जेबो गाज्रि लामाथिं आगान होआ। नम्बर 5 गल्डेन वाच। बियो टाइमखौ फोरमायदों। लोगोफोर, जों गोरिब बा माहाजोनानो जा गासैनिबो थाखाय दिनाव 24 आवार्सआनो थायो। जों बे 24 आवार्सखौ माबोरै स्पेन्ड खालामो बेनि सायावनो जोंनि लाइफनि क्वालिटिया डिपेन्ड जायो। गोबां सुबुंफोरानो गावनि समखौ ससियेल मिडिया, मुभिज आरो क्रिकेटनि थाखाय बाहायो। जों जोंनि समफोरखौ माबा मोनसे सोलोंनाय आरो पार्सनेल रिलेशनखौ गोख्रों खालामनायाव बाहायनांगौ आरो लोगोसे गावनि हबि आरो पेशनखौबो फल' खालामनांगौ।
Number 6. Pregnant Rose. बियो गुबुननि मदद खालामनायखौ फोरमायदों। लोगोफोर, जों जोंनि जिउआव जेसेबांखि माहाजोन बा गोरिब जायाथों मानो, जों हानाय मानि गुबुनखौ मदद खालामनांगौ। बिनो जोंनो जिउनि थार गोजोनखौ होयो। Number 7. Diamond Path. बे डायमन्डआ जोंनि जिउआव फैनो गोनां फिसा फिसा गोजोनखौ फोरमायदों। जों जोंनि प्रेजेन्टखौ जेब्लाबो खुसि बारहोनांगौ। जों जोंनि पास्टखौ सानालासिनो आरो फिउचारखौ लाना दुखु खालामालासिनो प्रेजेन्टखौ जेब्लाबो इन्जय खालामनांगौ। जेरै गावनि फेमिलिजों टाइम स्पेन्ड खालामनाय, गावनि गथ'फोरजों गेलेनाय, गावनि पार्टनारजों क्वालिटि टाइम स्पेन्ड खालामनाय, सोरखौबा मदद खालामनाय, बेफोर खुसिफोरानो जोंनि जिउनि रियेल डायमन्ड्स। बेनो जादों मंगा स्ट'रीनि गेजेरजों जुलियाननो खिन्थानाय 7 प्रिन्सिपल्स। बे प्रिन्सिपलफोरा जुलियाननि लाइफखौ सोलायनानै होदोंमोन आरो बे नलेजखौ बियो गासैजोंबो शेयार खालामदोंमोन। लोगोफोर, नोंथांमोनाबो बे सामारिखौ बयजोंबो शेयार खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो बेबादिनो नलेजेबल भिडिअ नायनो थाखाय बड' इडुकेसन चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। टिल देट, थेंक इउ फर वाचिं।